आसा आं दिनै सारखौ आंनि डिजि क्रिएशन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। दा सारनाव आङो सोंनो फैदों जाहैबाय, सारखौ खोनादों आं एसे बाथौनि सोमोन्दै गोबाङैनो मिथिगौ, बेखायनो आं सारनाव सोंनो हिसाबै दिनै फैदों बेवहाय। दा सारा अन्नानै गावनि इन्ट्रडाक्सनखौ एसे खोन्थायोब्ला गाहाम जागौ नामा? आसा आं बे पुर्निमा एरियानि सासे माने बाथौ सिबियारि, बर' हिसाबै आं बाथौखौनो सिबियो। गोदोनिफ्रायनो आबै आबौआ जेरै सिबिनाय जाबोदों थिग आं बेबायदिनो बाथौखौनो सिबियो। आंनि मुङा उदिराम गयारि। आं बे पुर्निमा ओनसोलनिनो सासे बाथौआव नांथाबग्रा। बे हिसाबै आङो गोबांखौ मिथियाबाबो एसेखौ मिथिगौ। थारमाने आबै आबौआ बुंलांनाय बायदि माने जोङो बर' हिसाबै जोङो बाथौ सिबियारि जानांगौ आरो बर'नि गुबै धोरोमानो जाबाय बाथौ। बे हिसाबै जोङो बाथौखौ सिबिनाय हिसाबै बुरजाखौ मिथियाब्लाबो बाथौनि सोमोन्दै जों एसे बुंनो रोंथारनांगोन। जेब्ला बुंनो रोंगोन अब्लासो गावहानो फोथायनाय थागोन आरो सोरबा सोङोब्ला जों फिन होनो हानांगोन। बुरजा नङाब्लाबो बे बाथौआ मानो बान्दोबा, आरो सिजौखौ मानो गायदों, थुलुसि जाथ्रासिखौ मानो गायदों, फेरेंगा लान्जाय मानो दानदों, आरो गोजौआव सारासि गुन्थिदों मानो, बेनिफ्राय फेरेंगा लान्जायाव खुनखौ मानो थेबनाय जायो, बेफोरनि सोमोन्दै दाउथु बिखाखौ मानो हेबनाय जायो, जों बेफोरनि सोमोन्दै मिथिथारनांगोन। आसा साराथ' दा बेफोरखौ बुंबाय, दाउथु बिखा मा बिखा हेबनाय, सारासि हेबनाय, बेफोरनि सोमोन्दै सारनाव आं सोंथ'ला, माने लासै लासै सोंलांबाय थागोन सारनाव। दा गिबियावनो आं सोंग्रोनो सानदों सारनाव, जेनेबा जोंहा खेराइ फोरबो गासै बर'नि दामग्रा आगजुनि गेजेराव सिफुं दङ। बे सिफुङा माने गुदुङा दुंबा दं। बे दुंबा गुदुंनिया मिनिं दं होननानै आङो खोनानो मोन्दों। जाहाथे बियो सिफुंनि मिनिङा बाथौजों मा सोमोन्दो दं, सारा बेखौ एसे अननानै खोन्थानो हागोन नामा? आसा जागोन। माने बाथौआ बान्दोबा, सिफुङाबो गुदुंबा, अथ'स' सिफुं नङामोन सुफुं, बिनि नामा जाहैबाय सुफुं। बाथौआ बान्दोबा, सिफुङा गुदुंबा, थारमाने हा दै बार अर अख्रां, बाथौआबो बे मोनबा, आरो बे सिफुंनि गुदुङाबो बै सुग्राखौ लायाबालानो हा दै बार अर अख्रां, बेयाबो मोनबा गुदुं। बे मोनबा हा दै बार अर अख्राङाव थानाय जेसेबांनाखि जिब जुनार बा जिब जिबि, बेखौ बै जेरै भगबाना जोंखौ मोनबा फुरियावबो गेलेहोदों, थिग बिदिनो जोंनि बोराइ बाथौनिफ्राय गावनानै फैनाय अंश जिउआ बै सुफुंनानै मोनबा फुरियावबो, गुदुंबा फुरियावबो गेलेनांदों। थारमाने हा दै बार अर अख्रां, बे मोनबायावबो बे गुदुंबाजोंनो गेलेनांदों। कृष्ण जानानै बा भगबान बोराइ बाथौ जानानै सरबाय, बै मोनबा फुरियावबो हा दै बार अर अख्रां, बे मोनबा फुरिनि गासै जिब जुनारानो मोसानांबाय आरो बोराइ बाथौआ गेलेहरबाय। अब्ला सार माने जेनेबा सारादि दा कृष्णनि मुंखौ रायखांदों, बे कृष्णआ माबा बाथौजों माबा मोनसे सोमोन्दो दङ नामा? अथ'स' कृष्णआ माने जों बाथौ हारिया कृष्णखौ जोङो सिबियाब्लाबो माने कृष्णखौ गोबाङानो माने कृष्णनि लाग्रा सिफुंखाय कृष्ण लायो, बा कृष्णखौ दामग्राखाय आं कृष्णजों एसे बुंदेरनानै बुंहरनाय जादों। खिन्थु कृष्णखौ भगबान होनोब्ला जों बोराइ बाथौखौ भगबान होनबाय, बै बोराइ बाथौआ थारमाने मोनबा फुरियावबो गेलेहोबाय आरो बेखौ आं बुंदों। माने अब्ला सोमोन्दो दङना गैया सारा बेखौ एसे खोन्थानो हागोन नामा बाथौजों कृष्णजों? माने जोङो बर' हिसाबै बाथौ बोराइ खुलुमग्राखाय माने जोंहा जेबो माने कृष्ण माबा माबिखौ खुलुमनांगौ जेबो गैया। जों एक बाथौ बोराइ। जों गोदो मोदाय दावदाय खुलुमनाय जोंनाव हुदा गैयामोन। जों आबै आबौआ खिन्थानाय बायदिबा बे आर्य बस्तिनिफ्राय फैदों। जों बे बाथौआवनो गासैबो माने बाथौखौ जों प्रिथिबि होननानै हमना लानांगौ। हाजों दैजों बारजों अरजों अख्रांजोंनो मोनसे प्रिथिबि, नङा होमबा? बे प्रिथिबिनि सिङावनो गासै मोदाय दावदायबाबो दंफायोखायनो बे बाथौ माने खुद्र प्रिथिबि, फिसा प्रिथिबि। जोङो बे मुलुगखौनो मुलुगनि महर बानायनानै माने बाथौखौनो जोङो खुलुमनाय जायो। बे मुलुगनि महर बानायनानै बाथौखौनो खुलुमनाय जायो। मुलुगाबो बे हा दै बार अर अख्रांजोंनो मुलुग प्रिथिबि, नङाबा? बाथौआबो बे मोनबाजों दुमजानाय, हा दै बार अरनि नामै दुमजानाय, ओंखायनो जोङो फिसा प्रिथिबि होननानै बुंनो हायो।
अब्ला सिफुंनि बे गुदुंबाया हा दै बार अर अख्रां जाहैबाय औ ओमफ्राय बै जेब्ला सुग्राजोंथ' 6था जायो औ बेयो इसोर जाहैबाय बिनि बोर होनायजों बे मोनबाया खामानि मावगासिनो दं खामानि मावगासिनो दङ अके जाबाय सार बे अब्ला दा सारनाव आं सोंबावनो सानदों जेनेबा बाथौ होननानै बुङो बाथौ होननानै बुङोब्ला माखौ बुङो सारा अननानै बिनि सोमोन्दै एसे खोन्थानो हागोन नामा बाथौआ माखौ बुङो बाथौ मानि मोनबा गोथौ बा आरो थौ मानि मोनबा गोथौ मा मोनबा गोथौ बियो औ हा गोथौ दै गोथौ बार गोथौ अख्रां गोथौ नङा होमबा हा गोथौ दै गोथौ बार गोथौ अर गोथौ अख्रां गोथौ मोनबा गोथौ औ साननांगौ मानसिफ्रा हायाथ' गोथौ थानो हागौ हाखर गोथौ बे हिसाबै गोथौ दैया बोरै गोथौ जागोन दैयाबो थानांगौ खुन्दा लैथो लैथोमा गोथौ बारा बोरै गोथौ जागोन बाराथ' गोथौ थाथावा अराथ' गोथौ थाथावा हा गोथौ दै गोथौ बार गोथौ अर गोथौ अख्रां गोथौ मोनबा गोथौ होननानै आं बुंदों नङा होमबा थारमानि हायाव जेसेबांनाखि एम्फौ एनला दंफां लाइफां जिब जुनार थाबायनो रोंनाय थाबायनो रोङै दं दंफां बायदि दंफां दं माइ बायदि माइ दं एकदम औवा बायदि औवा दं गय बायदि गय दं बुंनानै बेखौ फोजोबनो हाया सान हर बुंब्लाबो जों बेखौ बुंजोबनो हाया बरनायजोबनो हाया बिनिखायनो हा गोथौ होनना बुंनाय जायो आरो बे हायाव मा मानबायदों मा गेलेदों बे हाजों मा बानायनाय जायो बेखौ बुंनानै फोजोबनो हायाखै हानि बाथ्राया बिराद गोथौ हा गोथौ दानिया दै गोथौ आरो बे दैया बबे बबे बिफां लाइफां मानसि दुमसि एम्फौ एनलानि गेजेराव मोदोमाव देहायाव दं आरो बे दैजों मा खालामनाय जायो आरो बे दैनि सिङाव लैथो लैथोमानि सिङाव मा बायदि बायदि जिब जुनार ना साम' खांख्राइ दङ बेखौ बुंनानै जों नायनानै फोजोबनो हाया बेनिखायनो दैयाबो गोथौ आरो बार गोथौ बाराबो बे बारा बबे जायगायाव हाबनानै दङ आरो बे बारजों मा खामानि मावो मोनबेसे रोखोमनि बार दं आरो बे बारनि गेजेराव मा उरायदों बिरदों बारजों मा खामानि मावदों बेखौ बुंनानै फोजोबनो हायाखै बाराबो गोथौ आरो अराबो ओरैबायदि बे अरजों मा खामानि मावनाय जादों आरो अरा सोरनि सोलेराव दं बबे जायगायाव नांनानै दं बे अरा बेखौ जोङो अरनि खामानिखौ जों बुंजोबनो हाया आरो अख्रां बै अख्राङाव थांनानै जों दिनैबो बिगियानाबो बधय सानजोबनो हायाखै हाथरखि हाला अलंबार जौ बिबान बहुद दङ आरो बिनि गेजेराव मा दंबावो बे अख्रांनि हाथरखिखौबो जों सानजोबनो हायाखै अख्रांनि बाथ्राबो बिराद गोथौ बुंनानै फोजोबनो हाया ओंखायनो हा गोथौ दै गोथौ बार गोथौ अर गोथौ अख्रां गोथौ मोनबा गोथौ बेजोंनो बा गोथौ बाथौ बेखौनो मोनबा गोथौ बाथौ बाथौ बे मोनबाया जेनेबा साइन्सनि बादिब्ला मोनबाखौनो बुंदों 5 एलिमेन्टस मोनबा गुदि मुवाबो होननानै बुंनाय जायो साइन्सआव बे मोनबाया माने अराय गोथां जेनेब्ला ना थारमाने अबा बाथौआ मानो बुंनाय जायो बे मोनबाखौ लानानै बाथौ होननानै बुंनाय जायो नामा सार बे मोनबाखौ लानानै बाथौ थारमाने गासैबो थैजोबो नोंसोर नुयो गासैबो नुनाय मुवायानो दंफां लाइफां रज'यो आरो बोरायो थैलाङो मानसि दुमसि जिब जुनार जोनोम जायो बोरायो थैलाङो नाथाय मालाबा थैफैदों नामा हाया मालाबा थैफैदों नामा दैया मालाबा थैफैदों नामा बारा मालाबा थैफैदों नामा अरा मालाबा थैफैदों नामा अख्राङा बे मोनबा मुवाया माब्लाबाबो दिनैसिम थैयाखै बे थैयै गोदो जुगनिफ्राय दंखायनो बेखौ थैनो रोङि बोराय बाथौ मोनबाजों बोराय बाथौ आरो बे बोराय बाथौखौनो दैदेनग्रा सासे जिउनिगिरि जिउ आन्दोआव थानानै सालायग्रा नुनो मोनै नुवाथारि अबंलावरि लावलांबाय थागोन नुवाथारि बोराय बाथौ होननाय जायो बाथौ हारिया नुनो मोनाखै ओंखायनो नुवाथारि होननाय जायो अब्ला सार माने बाथौ बोराय होननानै बुंनाय लोगो लोगो माने बे मोनबाखौ खुलुमा सोरबा सासे माने मोनबाखौ दाग्रा सासे बोराय दङ नामा सार जायखौ नुनो मोना बे मोनबाखौ दैदेनग्रा सासे बोराय बाथौ दंबावो बे मोनबायाबो बोराय बाथौखा बे माने गोथै खिन्थु बे गोथैखौ सोरजिग्रा बिनि आन्दोआव थानानै जोंनो जिउ सोलेर जोंखौ गेलेहोग्रा गाबहोग्रा मिनिहोग्रा सासे बोराय बाथौ गोहोग्रा दंबावो नुनो मोनै नुवाथारि अबंलावरि बुंनाय जायो अब्ला बाथौ धोरोमाव सारनि बायदिब्ला सासे थांखिनानै दोननाय इसोर गैया नामा जेरै ख्रिस्टियानफ्रा बुङो जिसु ख्रिस्ट सोरबाया बुङो उमुक शिब महादेव आरो कृष्ण बायदि बायदि आल्लाह बायदि बायदि बुङो जों बेफोरबायदि
एक्सट्रा माने नुनो मोननाय इसोर गैया नामा सारनि बायदिब्ला? जोंनि बाथौ हारिनि बादिब्लाथ' नुनो मोननाय सोरबा सासे महर गोनां इसोर गैया। थारमानि बिनि गुन गोहोखौल' जोङो मोनदाङो, बिनि गुन गोहोनि दारैल' जोङो बोराइ बाथौखौ आन्दोआव थानानै सोरजिगिरिखौ दङ होननानै जोंनाव फोथायनाय दं बाथौआरियाव। खिन्थु बुहुमखौनो दुमदिंनानै बिनि गेजेराव गोहोगोरा सासे बोराइ बाथौ नुवाथारि दं होननानै जोङो बे मोनबानि गेजेराव जोङो बाथौ महरै महर होनानै खुलुमनाय जायो। अब्ला सारनिसिम गोजोननाय थाबाय बेखिनिखौ सम होनायनि थाखाय। दा अननानै रायजोफ्रा खोनासंगिरि नोंथांमोना दसेनि उनाव नुफिनगोन। नेक्स्टआव जों सोंगोन सेकेन्ड पेराग्राफआव बाथौआव माखासे दुमनाय बाथौ दाउथु बिखाखौ मानो हेबो, जाथ्रासिखौ मानो हेबो, बेखौ सारनाव जों सोंना लाबावगोन। दा बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय, दसे रेस्ट लानि। अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों नोंथांमोन।